BPF माने दिनैनि तारिखाव थगायसुलाफोरनि मोनसे पार्टी बायदि इस्टाब्लिश जाबाय। दाथ' नै इलेक्सन मोनफैदों नालाय मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ बखनगोन मागोन जेलनिफ्राय लाबोगोन होननानै BPFनि थगायसुला दैदेनगिरिफ्रा बर' रायजो राजानि गेजेराव थांनानै केम्पेइन खालामगासिनो दङ। इलेक्सन केम्पेइनाव थाङोबा थोंजों बर' गामिनि रायजो राजा आफाद बिथांमोना सोंनांगौ जे नोंथाङा मानो जौगानाय हारिफोरनो ST होनांगौ होननानै NOC होनाय बे बाथ्राखौ थोंजोङै सोंनांगौ। बेनि बादैबो मानो हाग्रामा महिलारि बिथाङा सेवलि ब्रह्म बिथांखौ MLA खालामनो नागिरदों। बर' रायजो राजा बिथांमोना मोनथिगौ जे सेवलि ब्रह्म बिथांजोआ बड'लेण्ड आन्दलनाव मोनबो कन्ट्रिबिउसन गैया। आसोल मानसिया जाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि। नङाबालाय मानोथो बिथाङा ST होनाय अबजेक्सन गैया होननानै गुबुनारिफोरनो मानो बिथाङा भारत सरकारनि खाथियाव बिथाङा मानो NOC हरनाय। आदा बिक्रम दैमारि बिथांनि गेजेर गेजेर मेसेजबो भाइरेल जाबाय थादों। रायजोफ्रा नुगासिनो दङ मा जामारदो जामाराखै रायजोफ्रासो बिजिरगोन। BPF माने दिनैनि तारिखाव थगायसुलाफोरनि मोनसे पार्टी बायदि इस्टाब्लिश जाबाय। मानो बेनि कारना ओरै बिथांमोना मोनबा गेरेन्टि होदोंमोन इलेक्सननि सिगाङाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो बिथांनि जि गेसाव मोनसे टिम दङ आदा बिक्रम दैमारि बिथांनि गेजेर गेजेर मेसेजबो भाइरेल जाबाय थादों। रायजोफ्रा नुगासिनो दङ मा जामारदो जामाराखै रायजोफ्रासो बिजिरगोन। दा बिथांमोना जेरैबायदि गेरेन्टि होदोंमोन बै गेरेन्टिनि गेजेराव बिथांमोना मावफुंदो होननानै माने मानसिफोरनि सिगाङाव मिडियानि सिगाङाव गिदिर गिदिर लेक्सार मारिगासिनो दङ। खिन्थु एक्सुवेल बाथ्राया जाबाय बिथांमोना जेरैबायदि मादालखौ दामदों अरिजिनेल बाथ्राया बेबायदि नङा। जायफोरा जेनुइन मोनथारनांगौ सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर दङ बिथांमोना खिन्थु 2 लाखखौ मोनासै। जोबोद दुखुनांथावना बाथ्रा। जायफ्रा जेनुइन मोनथारनांगौ सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा मोनासै। अनलि BPFनि कर्मीफ्रा सोरबा बोरायबाबो बुरैबाबो बिथांमोना मोनदों। जायफोरा BPFनि न'खरनि बाय बाहागि बिथांमोनाल'सो मोनदों। आरो दाखालि जिथु माने ससियेल साइटआव भाइरेल जादों माने न'खरसेयावनो 3 4 गाहाम माने फैलायलायनाय जायफ्रा BPF फेमिलि बेकग्राउन्डनि मानसि। होनबा बिथांमोना मानो एसेबां फट'आ लेक्सार मारिदोंमोन जे लाइमोनफोरनो 2 लाख होगोन। आरो मोनबा जिथु गेरेन्टि बिथांमोना जि मोनबा गेरेन्टि फोसावनानै मिटिं खालामबाय थादों सुपार फ्लप। ओरैनो गांसे चेक होफ्लानानै बाखि खिनाखौ बिथांमोना होनो नागिरा। बिथांमोना बुङो जे इलेक्सननि उनाव होगोन। थारमाने बिथांमोना इलेक्सनाव देरहानो थाखाय दाथ' नै इलेक्सन मोनफैदों नालाय मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ बखनगोन मागोन जेलनिफ्राय लाबोगोन होननानै BPFनि थगायसुला दैदेनगिरिफ्रा बर' रायजो राजानि गेजेराव थांनानै केम्पेइन खालामगासिनो दङ। साबधान बेनिफ्राय बर' रायजो राजाया साबधान जानांगौ। जातिखौ लानानै गेलेग्रा जातिखौ धंस खालामनो नागिरग्रा आसोल मानसिया जाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि। नङाबालाय मानोथो बिथाङा ST होनाय अबजेक्सन गैया होननानै गुबुनारिफोरनो मानो बिथाङा भारत सरकारनि खाथियाव बिथाङा मानो NOC हरनाय। बर' रायजो राजाया सोंनांगो BPFनि दालालफोरा जाय समाव बिसायख'थि फोसावदिंनाय मिटिङाव थाङो इलेक्सन केम्पेइनाव थाङोबा थोंजों बर' गामिनि रायजो राजा आफाद बिथांमोना सोंनांगौ जे नोंथाङा मानो जौगानाय हारिफोरनो ST होनांगौ होननानै NOC होनाय बे बाथ्राखौ थोंजोङै सोंनांगौ। आरो बर' रायजो राजाया मोनसे हारिजों सोमोन्दो गोनां बाथ्राखौ सोंनांगौ जे नोंथाङा मानो गुबुनारिफोरनो हानि पट्टाखौ होगोन खालामगासिनो दङ। बेराफारसेथिं जोंनि गोबां हारिनि मानसिफ्रानो दाबो हानि पट्टा गैजाया। नांगौबा हारिनि मानसिफोरनो होग्रो बे मोनसे बाथ्रा। दा बेफोरबायदि सिरियास इस्युखौ BPFनि दालालफ्रा थांनाय लोगो लोगोनो सोंनांगौ।
बेनि बादैबो मानो हाग्रामा महिलारि बिथाङा सेवलि ब्रह्म बिथांखौ MLA खालामनो नागिरदों बे बाथ्राखौ सोंथारनांगोन। मानोना बर' रायजो राजा बिथांमोना मोनथिगौ जे सेवलि ब्रह्म बिथांजोआ बड'लेण्ड आन्दलनाव मोनबो कन्ट्रिबिउसन गैया। जुदि दङब्ला सोरबा मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा थागोन, सोरबा जायफ्रा आन्दलन खालामदों बिथांमोना थागोन। सेवलि ब्रह्म बिथांखौथ' बर'नि बड'लेण्ड सोमावसारनाय जारिमिनाव रावबो नुफेराखै। दा बेखायनो बिथाङा मोनसे दिनै स्लें लेंगुवेज बाहायदों मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथां। नोंथांखौ मिडियायाव समालोचना खालामबाबो जों माब्लाबाबो इनसाल्ट खालामनानै सिमा बारनानै समालोचना खालामफेराखै। नाथाय नोंथाङा मा सोदोब बाहायनाय जादों जों बुजि मोना। सासे संग्रामि दैदेनगिरि, एबसुनि बारग' आफादगिरि, बिटिआरनि मोनसे समनि CM, ए प्रमद टु, ए किबा टु, बेफोर माबायदि सोदोब? जेनेरेसनखौ मा सोलोंनो नागिरदों? आচ্ছা BPFनि मानव गेदेर जायफोरा गोरों गोरा दैदेनगिरि बिथांमोनानो खनसे सानना नायलाय। जाय मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा 30 बोसोरनिख्रुइ बांसिन जातीय संगठनाव गावनि आधा जिबनखौनो बेयाव माने अबदान होबाय, बेबायदि मानसिखौ दिनै इटु प्रमद किबा प्रमद होननानै इनसाल्ट खालामनाय बेसेबां ग्रहनजयग', बेसेबां एक्सेप्टेबल? जों बे बाथ्राखौ दुखु मोनदों बर' हिसाबै। जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जों बिथांमोनखौ लेसन होनो नागिराखै, जों आपिल खालामदों, जों गोदान जेनेरेसन आपिल खालामदों। जाय बिथांमोना लिडारशिपआव दङ, मेन स्ट्रिमाव दङ, हाग्रामा महिलारि बिथाङाबो संग्राम खालामदों, मानव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो संग्राम खालामदों। बिथांमोना सानैबो बर' जातियाव अबदाना माब्लाबा खम नङा। नाथायबा मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि इटिकिं खालामनानै, जेरैबायदि इनसाल्ट खालामनानै बाथ्रा बुङो, बेयो बर' रायजो राजानि थाखाय, संग्रामि बर' रायजो राजानि थाखाय माब्लाबाबो एक्सेप्टेबल नङा। दा गावजों गाव जिथु सनमान होलायनाय जि बाथ्रा, बेखौ जोङो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय माब्लाबाबो सोलोंनो मोनासै। खमसे खम जोङो दिनै खावलायदों मिडियानि गेजेरजों मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा मानसिखौ अपमान खालामनो नागिरनाय, गावखौल'सो राजा बायदि साननाय, गावखौल'सो माने दैदेनगिरि साननाय, बे बाथ्राखौ बिथाङा दोनथ'नांगौ। दिनै बे लेभेलसिम मोनफैनो थाखाय 3 एकड़ बर'फोरा मोनबाय। बेयाव हाजार हाजार बर' मानसिफोरा गावनि आगोमा जिउखौ बावनो गोनां जादों। बेखौ जोंनिख्रुइ मानव गेदेर हाग्रामा बिथाङा बांसिन मिथिगौ। दा बाथ्राया जाबाय दिनैनि तारिखआव रायजो सभायाव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा थांनानै हारिनि माखासे इसुसफोरखौ, हारिनि माखासे सोंनांगौ बाथ्राफोरखौ, हारिनि माखासे बिख'नांगौ मोन्थायफोरखौ बिनो थाखाय, मोननो थाखाय, जुजिनो थाखाय रायजो सभायाव थांनो नागिरदों। दिनै जों बयबो खाफाल गोनां, बुहुमाव जेसेबां बर'फोर दङ खाफाल गोनां, मानोना बर' जातियाव फार्स्ट टाइमनि थाखाय 3 बर' फिसाया MP जानो थांगासिनो दङ। बेखौ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बाख्नायनोसो नांगौ। एसेबां खम पपुलेसनाव जे जोङो 3 गाहाम MP मोननो थांगासिनो दङ। दा बेखौ जोङो बाख्नायनांगौ, गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। नाथाय हाग्रामा महिलारिया ए प्रमद टु, ए किटु, बे माबायदि सोदोब? बेयो बर' हारिखौनो, संग्रामि सत्ताखौनो लाजि फोनांनाय जादों। आচ্ছা बिथाङा बुंबावदों जे मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा रायजो सभायाव थांगोन, गुबुनखौबो हरनो हायोमोन। दिनै मानव गेदेर प्रमद बर'आ गावनि थाखाय नङा, बर' रायजो राजानि थाखाय, बर' हारिनि थाखायसो थांनो नागिरदों। आচ্ছা नोंथाङा जुदि एसेबां हारि अनसुलाबा, मानव गेदेर नोंथांनि अनसुलि बिथांजो सेवलि महिलारि बिथांखौ मानो MLA टिकेट होनो नागिरदों? गुबुन सासे BPFनि दैदेनगिरि, जाय संग्रामि धाराजों फैनाय सोरबा सासेखौथ' होनो हायो नोंथाङाबो। मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा जेरैबायदि सोंलु खालामदों, जोंबो नोंथांनिसिम सोंलु दैखांदों जे मानव गेदेर बिथांजो सेवलि महिलारि बिथांजोनि जायगायाव मानो सासे संग्रामि नेत्री, जाय बड'फाजों समान बै समाव खामानि मावफानो सुजुग मोनदोंमोन, आब' प्रमिला रानी ब्रह्मखौनो हो। बेयाव बर' रायजो राजायाबो गोजोनगोन, मोनसे संग्रामि धाराजों फैनाय। मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा रायजो सभायाव थांनायाव नोंथाङा एलार्जि जायो, बेराफारसेथिं गावनि बिसिखौ नोंथाङा MLA बानायनो नागिरो। दा जुक्तिया बहा? बेखायनो जोङो
दिनै किसुमान बाथ्राखौ साननानै नायोब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौ आसोल बेपारि बायदि जोङो नुनो मोनो। रायजो राजा बेखौनो बुंदों। हाग्रामा महिलारि फैनायनि उनाव बिथाङा पावाराव फैनायनि उनाव जेरैबायदि असान्तिजों असान्ति गावजों गाव दिनै एना एनि दिनै क'क्राझार बायदि जायगायाव जोंनि बर' मानसिफ्रा गाफ्लेनानै बुथार जाबाय। गोबां जाथायफोर जों बुंनो नागिराखै। दा बेखायनो दिनैनि तारिखाव जों नायनो हायो जे आसामनि कंग्रेसनि स्टेट प्रेसिडेन्ट मानाव गेदेर गौरब गगৈ बिथाङाबो दिनै एमपि। बिथाङा जुदि एमपि जानानै स्टेटनि प्रेसिडेन्ट जानानै थानो हादोंबा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि एमपि जानानै इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जाना थानाय मानोबा जादों दिनै बिजेपिनि नेसनेल प्रेसिडेन्ट नवीन नितिनजी बिथाङा नै एमपि जाना थांगासिनो दङ साननैसोनि उनाव। नेसनेल बिजेपिनि प्रेसिडेन्टआनो जाय भारतखौ सामलायो बिथांमोनानो दिनै प्रेसिडेन्टशिपआनो एमपि लानो थांगासिनो दङ। अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गौरब गगৈ बिथांखौबो बुंनांगोन। बिजेपिनि नेसनेल प्रेसिडेन्ट बिथांखौबो बिथाङा समालोचना खालामनो साहस थानांगौमोन। नोंथांनि साहसखौ जोङो बै खालिनो बुजिदों जाय खालि नोंथाङा 28टा सिट मोननायनि उनाव बामोनफोरनि आथिं सोलादों। थेंक इउ।